खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 35थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव मैयानि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्कखौ बेखेवबाय लोगोसेनो बिथांनि मुसुखाखौबो बेखेवबाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे मैयानि सानाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता बिटिसिनि गाहाय प्रमद बर' एबसुनि बिबानगिरि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म दिपेन बर' माखासे एमपिफोर एमएलएफोर इएमफोरा मैयानि सानाव गोदान दिल्लीयाव बाहागो लादों दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्कखौ बेखेवनायनि अनगायैबो जोंनि आसामजों लोगोसे सोनाब बंग'आवबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानखौ फालिदों मोनानि समाव आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोननाय जादों गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्क बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखौनो बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 96% मावफुंजाबाय बिधान सभानि सिगां 100% मावफुंनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनिफ्रायनो थांखि लाथों होननानैबो बुंथिबावो अमित शाह बिथाङा काजलगांव टाउन कमिटिनि मासिगिरि उपेन्द्र मुसाहारि आरो सीआरपीएफ जवान अनिल रामसियारिनि बिसि पुर्णिमा बसुमतारीनि गेजेराव इनाय सोमोन्दो थानायनि खौरां बिजोङाव ओंखारदोंमोन पुर्णिमा बसुमतारीखौ उपेन्द्र मुसाहारिया लांखारदों होननानै खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन बेनि उनाव दा पुर्णिमा बसुमतारी आरो बिथांनि फिसायानो गासै जाथायखौ लानानै खुगा बेखेवफैदों खौरांगिरिनि सिगाङाव पुर्णिमा बसुमतारीया फोरमायथिदों दि आं खाराखै आंखौ जर जबस्ति गारियाव दैखांनानै लाङो काजलगांव टाउन कमिटिनि चेयारमेन उपेन्द्र मुसाहारिया आंखौ गाज्रि मेगनजों नायो आखायाव हमो आरो गाज्रि खोथा बुङो होननानै फोरमायथियो पुर्णिमा बसुमतारीया आरो खोन्थानानै होयोब्ला खैफोद दं होननानैबो हुमखि होयो होननानै फोरमायथियो बेनिखायनो दा जिउनि थाखाय काजलगांव पुलिस थानायाव एफआईआर होदों होननानै फोरमायथियो जायनाखि उपेन्द्र मुसाहारिया आंखौ सिनाया होनदों नाथाय बिथाङा आंखौ सिनायो दा खारखुमानानै दं होननानैबो फोरमायथिबावो पुर्णिमा बसुमतारीया ओजोंहाय पुर्णिमा बसुमतारीनि फिसाय बिथाङाबो फोरमायथिदों दि पुर्णिमा बसुमतारी आरो उपेन्द्र मुसाहारिनि गेजेराव सोमोन्दो दंमोन 3 दाननिफ्रायनो बेनि फोरमान दं मबाइल बायनानै हरनाय गारियाव दैखांनानै लांनाय बेफोर गासैखौबो मिथियो बेफोरखौ लानानै नंखाय बुंना मुलाम्फा गैया फावथिना खालामना मुलाम्फा गैया होननानै बुंथियो आरो बेयो पार्सनेल बेखौ राजखान्थियाव लांनो नाङा होननानैबो बुंथियो पुर्णिमा बसुमतारीनि फिसाया दिनै 2 मे दिनै पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया जागोन रायजोनि मोन 14 जिल्लायाव दिनै गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय भट होनाय जागोन सनितपुर बिश्वनाथ धेमाजि लखिमपुर तिनसुकिया डिब्रुगढ़ शिवसागर चराइदेव जरहाट माजुली गलाघाट काछार हाइलाकान्दी आरो श्रीभूमि बेफोर जिल्लाफ्राव दिनै गिबि खोलोबनि भट होनाय जागोन भटआ जाहाथे गोग्गोयै खुंजायो बेनि थाखाय आसाम स्टेट इलेक्शन कमिशनाबो गोख्रों राहा लादों बिसायख'थिखौ गोग्गोयै खुंनो थाखाय गोख्रों सिकिउरिटि होनाय जादों 1,20,000 पलिं पार्सनेल हरनाय जादों जाहाथे मोजाङै बिसायख'थिखौ खुंनो हायो आरो नैथि खोलोबनि भट होनाया 7 मेआव जागोन आरो भट साननाया 11 मेआव जागोन गासै मोन्नैबो खोलोबाव 1,80,00,000 गोबां सुबुंफोरा भट होगोन बेनि मादाव 90,71,000 हौवाफोर आरो 89,65,000 हिन्जावफोर 408 गुबुन 25,007 पलिं स्टेशनाव भट होनाय जागोन जायफोर जिल्लाफोराव दिनै गिबि खोलोबनि भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव दिनै ड्राइ डे फोसावदों अदेबानि गासै जौ गलाफोरानो बन्द थागोन आरो सोरबाफोर आयेनखौ मानियाबा बेनि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बिसायख'थि आय'गनिफ्राय फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा एफआईआर गुवाहाटी जिल्ला कंग्रेस कमिटिनि दैदेननायाव मोन 35 जिल्ला कमिटिया आसामनि दाब दाब जायगानि पुलिस थानायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा एफआईआर होदों कंग्रेसनि समाव आइजोफोर साख्रि मोननाया गावनि माबा मोनसे खोमानानैसो एपइन्टमेन्ट लानाय होननानै बिबुंथि होदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि उनावनो गुवाहाटीनि जिल्ला कमिटिनि दैदेननायाव मोन 35 जिल्ला कमिटिया आसामनि दाब दाब जायगानि पुलिस थानायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा एफआईआर होदों जुदि कंग्रेसनि सोरखारनि समाव आइजोफोरा बेबायदियै साख्रि मोनदोंमोनब्ला
बै समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि समावनो एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन अब्ला बेफोरनि दाया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिनो होननानै बुंथियो कंग्रेसनिफ्राय गोजौआव नायखोनानै खुदै गारोब्ला गावनावनो गोग्लैफिनो होननानैबो बिबुंथि होयो असमिया समाजा मोजां समाज आरो आइजोफोरा भारतावनो गोजौ जायगा दं नाथाय आइजोफोरखौ बेबायदि मान सन्मान होआब्ला बेखौ माब्लाबाबो गनायनाय नङा होननानै बुंथियो कंग्रेसनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि हिसाबै बिथाङा गावनि आब्रुथिखौ लाखिनो नांगौमोन कंग्रेसखौ सोंखारिनो थाखाय बेफोरबायदि खोथा बुंनो नाङामोन होननानैबो बुंथिबावो कंग्रेसनिफ्राय बिसायख'थिनि थाखाय लाबोनाय बेलट पेपारा गोमादों जायनि दायाव 4 फोरोंगिरिखौ सासपेन्डबो खालाम बिसायख'थिनि थाखाय लानानै फैनाय बेलट पेपारा गोमादों जायनि थाखाय 4 फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों बेलट पेपार खोमानायनि दायाव 4 फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों डिउटियाव थांबाय थानाय समावनो बेलट पेपारा गोमादों जायनि जाहोनाव सरजीब सिंह नासिरुद्दीन लस्कर शरीफ उद्दीन आरो भुइया आहमेद आली लस्कर बिसोर 4 फोरोंगिरिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों बिथांमोना उम्मेदनगर राजेश्वरपुर ZPC 39 नं पोलिं स्टेशनाव थांदोंमोन बेयावनो बिथांमोनहा लामायाव बेलट पेपारखौ खोमालांदों जायनि दायाव बिथांमोन 4 फोरोंगिरिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों ओजोंहाय बिसायख'थि आयगनि नेम सिफायनानै भट बिनो थांनानै होखारजादों बिजेपिनि सासे MLA आ बिजेपिनि दिग्बयनि MLA सुरेन फुकनखौ रायजो राजाफ्रा होखारहरदों बिसायख'थिनि भट होनायनि सानसे सिगां मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समावनो सुरेन फुकन बिथाङा रायजो राजानाव भट बिनो होननानै थांदोंमोन नाथाय सांग्रां रायजो राजाफ्रा MLA सुरेन फुकनखौ होखारहरदों जायनि थाखाय गिदिंनानै फैफिननो गोनां जादों MLA सुरेन फुकन बिथाङा तामुलपुर पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय 8 साइबार क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामनो हादों तामुलपुर पुलिसआ संदाननायनि उनाव सालमारा गामिनिफ्राय 8 साइबार क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामनो हादों तामुलपुर पुलिसआ आरो 8खौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंब्रै कम्पिउटार गंब्रै लेपटप गंथामजि मबाइल फन 37 सिम कार्ड आरो 15 ATM कार्डखौ हमनो हादों एरेस्ट खालामजानाय 8नि मुङा फारियै गणेश गेहलत 24 बोसोर बैसोनि श्रावण KR काशवान 24 बोसोर बैसोनि जतिन उपाध्याय 35 बोसोर बैसोनि अनुज उपाध्याय 22 बोसोर बैसोनि शाहरुख रायन 24 बोसोर बैसोनि विकास नाथ 22 बोसोर बैसोनि प्रदीप शर्मा 37 बोसोर बैसोनि आरो सार्जन मुखिया 30 बोसोर बैसोनि बिसोर गासै 8खौ एरेस्ट खालामनो हादों तामुलपुर पुलिसआ आरो बियो तामुलपुर पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कक्राझारनि बालागाव सेन्ट एन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय हायर सेकेन्डारि थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया जागासिनो दङ कक्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट एन्स कलेजनि हायर सेकेन्डारि थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमनि थाखाय इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया जागासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायबो जागासिनो दङ FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इकोनॉमिक्स हिस्ट्री आरो सशियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बीकॉमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिंग मैनेजमेंट आरो HR मैनेजमेंट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनि खाबुबो होनाय जायो हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनिबो सुबिदा दं जेराव नोंथांमोननो साबसिन सुबिदा होनाय जायो जायफोर फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं नोंथांमोनहा कक्राझार बालागावआव थानाय सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003786924 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों